आङो माने बिराद मोजां मोनदों आब'आ गसाइगावआव मेइन बाजारावनो जे मोनसे आउटलेट खुलिदों नांखागौ बुंनो थाङोबा माने आब'आबो बुंखांखाबाय कि गासिबो बयबो कास्टमार्सफ्रा माने न'आवहायनो नागिरनानै थांजोबो दा बाजाराव खुलिबा जाहैबाय इजि जायो ओमफ्राय बेयावनो फैनानै लांफैनो हागोन आरो बेनो बेखौनो बुंनो सानो कि नोंथांमोनहा एसे सापर्ट खालामबानो जाबाय जोंनि मेइन माने जोंनि बड'लेण्डआव जे ब्रेन्डफ्रा जायो बेफोरखौ बांसिन सापर्ट खालाम डुप्लिकेटफोरखौ बांद्राय सापर्ट दा खालाम आं बुंबायानो थाखायो मानो होनबा जों बिराद खस्थ' खालामनानै जोङो मोनसे डिजाइनखौ बानायनो थाखाय बिराद खस्थ' नाङो आरो कालार कम्बिनेशन्स गासिबो माने बिराद क्रिएटिभिटिजों बानायो दा बेफोरखौ जुदि नोंथांमोना सापर्ट खालामोबा जोंहा माने खस्थ' जानोबो हागौ आरो फिउचाराव ओंखायनो नोंथांमोनहा डाइरेक्ट फै हेल' लेडिसावबो फैनो हागोन आरो आब'मोनहा मोनसे ब्रान्चबो खुलिगासिनो बङाइगावआवबो बे ब्रान्चआबो थाबैनो माने खुलिगासिनो बेयावबो नोंथांमोनहा लांफैनो हागोन आरो नोंथाङा बिबारनि अनार जानानै दा बिबारा माबायदि सोलिदों माबायदि डिजाइन बानायदों दा बिराद मोजां डिजाइन्स फैगासिनो जेखौ आङो माने दुर्गा फुजानि सिगां लन्च खालामगोन माखासेखौ आं एडभार्टाइज होगोन खिन्थु बांसिनखौनो एडभार्टाइजमेन्ट होआ देग्लाय मानो होनबा बिराद डुप्लिकेट जायो आं दिनै देखायबा गाबोननो बियो डुप्लिकेट जानानै हाजार पिस ओंखारगोन ओंखायनो आं बांसिनखौनो एडभार्टाइजमेन्ट होआ देग्लाय एसे आलदा बानायगोन बिजनेसखौहाय जेब्लायबो माने सोलायनांगौथ' ओंखायनो जेब्ला खाथि दुर्गा फुजानि खाथि टाइम सफैगोन होमबा आं नोंथांमोननो एडभार्टाइजमेन्टखौ होनानै होगोन नोंथांमोनहा फैनानै लांफैबानो जाबाय नोंथाङा सासे नार्स ANM GNM जानो गोसो दं नामा नोंथाङा पेरामेडिकेल कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो दं नामा नोंथाङा जुदि नार्स ANM GNM लेबरेटरी टेक्निशियन जानो गोसो दंब्ला थाबैनो डॉक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव मुं थिसनदो बाक्सा जिल्लानि मसलपुर सदर टाउननि मसलपुर SP मावख'नि साखाथि 1 नं काथालिगाव बेदलाबारियाव थानाय डॉक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आर्ट्स कमार्स आरो साइन्सनि बिजोंनिफ्राय HS थाखोखौ उथ्रिसारनाय साफ्रोमबो फरायसायानो पेरामेडिकेल कर्स लानो थाखाय मुं थिसननो हागोन बे सोलोंथाइ फसंथानाव नांगौ जानाय थाखो खथा गोजौ थाखोनि लेबरेटरी टेक्निशियन TLM आरो नार्सनि प्रेक्टिकल फोरोंनायनि खाबुफोरजों लोगोसे रोंगौथि गोनां फोरोंगिरि आरो देहा फाहामगिरिफ्रा फोरोंथाइ होनाय जायो बेनि अनगायैबो हिन्जावसाफोरनि थानायनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं बे समाव गोसो गुदुं फरायसा एबा सोलोंसाफोरनि मुं थिसननायनि थाखाय फर्म बिलाइखौ होगासिनो दं बेनिखायनो जायफोर बिथांमोनहा पेरामेडिकेल कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो दं बिथांमोनहा 9101299545 8473853693 एबा 6900226441 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन नङाब्ला बाक्सा जिल्ला मसलपुरनि 1 नं काथालिगाव बेदलाबारियाव थानाय डॉक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव थोंजोङै फैनानै सुलाद लाफैनो हागोन